खुलुमबाय स्टोरियाव आं आमिना सरगियारि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि आलुपारा गामिनि मुस्रि सुरेश बसुमतारीनि थामथि अनसुलि फिसाजो थरायना तेजा बसुमतारीया 2018 मायथाइनिफ्रायनो उसु चेम्पियनशिपआव बाहागो लानानै मोजां गेलेगिरि महरै बान्था मोनबोबाय थादों। नाथाय दा नखरनि थासारिया मोजां नङैलाय गावनि गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जादों। सिगां समावबो गाव हारसिंनो हाजिरा मावनानै जा एसे रां मोनो बेजोंनो गेलेदोंमोन होनना फोरमायदों। बेनिखायनो माहारियारि आफाद एबा सरकारनि अनसुंथाइ मोनोब्ला गेलेफिनगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नायगिरि रायजो राजा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आं दंफैयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि आलुपारा गामियाव। आलुपारा गामिनि सुरेश बसुमतारीनि नखराव खोनानो मोन्दों सुरेश बसुमतारीनि थामथि फिसाजो तेजा बसुमतारीया असु कम्पिटिशनाव बाहागो लानाया दिनैसिम 3 बोसोर जाबाय। बे 3 बोसोर जानायाव तेजा बसुमतारी बिनानावा दिनैसिम मा कम्पिटिशनखौ आवगायबोखो आरो मा कम्पिटिशनाव गेलेबोखो बेखौ जों तेजा बसुमतारी बिनानावखौ खौरां लानो फैदों आरो तेजा बसुमतारी बिनानावनिफ्राय मिथिना लागोन बिथाङा बबे जायगायाव मा गेलेनानै दिनैसिम दङ। रिलाइभ निउजआव नोंखौ बरायग्रोबाय। नोंनि मुं आरो थंखौ खिन्थानो थाखाय खावलायबाय। आंनि मुङा तेजा बसुमतारी, बाबानि मुङा सुरेश बसुमतारी, गामि आलुपारा। नों माब्लानिफ्राय बे उसु कम्पिटिशनखौ गेलेजेनदोंमोन? 2018 निफ्राय गेलेदोंमोन। दिनैसिमबो गेलेबाय दं? दिनैसिमबो गैला। मानो गेलेनाय जायो? थाखा फैसानि थाखायनो प्रब्लेम जानानै गेलेनो हायासै। सोरनिफ्रायबा अनसुंथाइ मोनोबा नों गेलेफिनगोन ना गेलेफिना? आं सोरनिफ्रायबा अनसुंथाइ मोनोबा गेलेफिननो गोसो दङ। नों दा बबे डिस्ट्रिक्टआव बा बबे बेसेसिम गेलेना फैखो? आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गेलेबाय, ओमफ्राय गुवाहाटियाव, क'क्राझाराव, बिसनाथ सारिआलि, ओमफ्राय राङापारा बेयाव गेलेना फैदोंमोन आं। नों बे गेलेनायजों लोगोसे बान्थाखौ मा मोनबोनाय जादोंमोन? आङो उदालगुरियाव गल्ड मोनबोदों, क'क्राझाराव ब्रन्ज मोनबोदों, ओमफ्राय बिसनाथ सारिआलियाव सिलभार मोनबोदों, ओमफ्राय बिदिनो गल्ड ब्रन्ज मोनबोबाय थादों आरोना। दा नोंखौ सोरबा गेलेनो थाखाय थुलुंगा होफिनोब्ला नों गेलेनो गोसो दंना गैया? आङो थुलुंगा होयोबा दाबो गेलेनो गोसो दङ। बे समाव बिनानावा बुंदों सोरबाफोर अनसुंथाइ हरोब्ला गावनि रोंगौथि गेलेनायखौ आरोबाव साबसिनाव लांनो थाखाय गोसो दं। नाथाय जोंनि बर' माहारिनि आफाद एबा सोरखार रावबोआनो दिनैसिम बिनानावनि सायाव अनसुंथाइ होनाय जायाखै। बेखौ बिनानावा दुखु मोननानै दं। बे समावनो आं बिनानावनिसिम आरो फैफिनबावबाय। बिनानावा सोरनिफ्रायबा अनसुंथाइ सरखारनिफ्राय सोरनिफ्रायबा अनसुंथाइ लुबैदों नामा? लुगैनायालाय लुगैदोंमोन, ओमफ्राय बारा अनसुंथाइ हरोबा दाबो आवगायलांगोन आङो। आं दा हाजिरा मावनानैसो गेलेहैदोंमोन। दा सोरबाफोर अनसुंथाइ हरोबा मोजां गेलेफिननो थांखि दं आरो? ओं। बिनानावा बुंदों सोरबाफोर एसे नायहरोब्ला नायफैयोबा खौरां लाफैयोबा गेलेनायनि दासिमबो गोसो दङ। बर' माहारिनि दैदेनगिरि बिथांमोना बिनानावनिसिम एसे खौरां लाफैयोब्ला मोजां जागोनखौ आं रिलाइभ निउज 24 निफ्राय गासैखौबो खावलायबाय। लोगोसेयैनो बिथांनि गोसो गुदुं जानानै गेलेनायनि थाखाय इयुनाव बर' माहारिनि थाखाय मोनसे मुंदांखा मुं लाबोगोन होननानै जों आसा फारिदों। बेजोंनो लोगोसे दिनैनि रादाबखौ आं एसेयावनो दोनथ'बाय।
नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।